अमित शाह long live Jayanta Basumatari long live আকু এবার মোদি সরকার আকু এবার মোদি সরকার আকু এবার মোদি সরকার 7 तारिख मेयाव क'क्राझार लकसभानि बिसायख'थिया जागोन आरो बिनि थाखायनो जोंहा केन्डिडेट जयन्त बसुमतारी NDA नि केन्डिडेट बिथाङा रायजो राजाफोरजों सिनाखि लानो थाखाय गिदिंदों आंबो क'क्राझारथिं फैनायाव बे खबरखौ मोननानै आङो जयेन जाफैदों बिसमुरि बे जालायखो बाजाराव जानाय जे मिटिं बेथ' प्राय 4000 से भटनि एरिया आरो 4000 सोल' भटार्स दं बाहाय बेनि मोनसे मिटिं आरो बेवहायनो जिबादि मानसि बाहाय नुजाफैदों दा बेनिफ्रायथ' नुयो बे जायगायाव मोजां एटा मोनसे परिबेस जागासिनो दं मानो होननानै बुङोबा एबार नरेन्द्र मदिखौ थार्ड टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायनांगौआ सारा भारतनि मोनसे एजेन्डा आरो क'क्राझार बा बिटिसि ओनसोलनिबो एजेन्डा दिनै जों गावजों गाव हानजाजों हानजा एसे एनै सोंखारिलायोब्लाबो बयनोबो नरेन्द्र मदिखौ नांगौ दा मानसिफ्रा डिसिसन लानांगौआ बेल'नो जे जुदि जोंनो बयनोबो नरेन्द्र मदिखौ नांगौबा नरेन्द्र मदिनो जायखौ नांगौ बे क'क्राझारनिफ्राय बेनोनो भट होनांगौ दा नरेन्द्र मदिया सायख'हरदों जोंनि जयन्त बसुमतारीखौ UPPL नो दायित्व होनानै जयन्त बसुमतारी आरो जों जेला मुं हरो अब्ला नरेन्द्र मदिया जयन्त बसुमतारीनि नामजों बेयो एबासोनो एग्रि जादों बेयो मोजां केन्डिडेट बे देरहागोन होननानै थेवबा नरेन्द्र मदिखौ जुदि प्राइम मिनिस्टार नांगौबा जयन्त बसुमतारीनो भट होनांगौ बे जायगानि मानसिफ्रा आं आसा खालामो गोरोन्थि मावनाय नङा पार्टिखौथ' बयबो खालामो गावबागाव पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय इलेक्सनावबो गेलेयो थ' माखासेया सार्भाइभेलनि थाखाय गेलेदों जों खिन्थु देरहानो थाखाय गेलेदों फेक्टरा थायो फेक्टर गैयाबाथ' इलेक्सना बोरै जानो दा जेरैहाय हमनानै लादो आसामाव कंग्रेसआ मोनसे गिदिरसिन दोल हिसाबै मोनसे कन्टेस्ट खालामदों BJPनि एगेन्स्टआव नाथाय बिनि डिफारेन्सआ ओरैबायदि फाराग 70-30 थ' रावबो गैयाबा बिनि सिगाङाव कंग्रेसखौनो फेक्टर नांगोन दा क'क्राझारावबो BPFआ फेक्टर जागोन BPFआ फेक्टर जागोन खिन्थु नबसरनिया BPFनि उनावबो थागोन मोननाय नङा खिन्थु BPF आरो UPPL बा NDA नि जि डिफारेन्स बियो माने 70-30 जागोन 70-30 जागोन 70%आ जोंनि फैगोन ओंखायनो बेवहाय जोङो मोनसे प्रत्याबान बा मोनसे चेलेन्ज हिसाबै रावखौबो साना जोङो फेक्टर मोनसे दङ जोंनि एगेन्स्टआव मोनसे अंकआ क्लियार जायो आङो सापागुरिया लास्ट समस्ति क'क्राझारनि नङा होमबा आङो लास्ट एसेम्बलि इलेक्सनाव 60,000 मोनदोंमोन दा बरमानि आधा अंशआ सापागुरियाव हाबनानै बाक्सा जाबाय थ' जों 80,000नि खम मोना मानास गोदान बानायदों बेवहाय प्राय BJPआ नाम्बार 1 डमिनेसन दं आरो UPPLआ सेकेन्ड डमिनेसनाव दं मोननैजों जयै मानासावबो जोङो 70,000नि खम भट मोननाय आरो बेनिफ्राय दा बिजनियाव जोङो 1 लाखनि खम भट मोननाय नङा खारन अजय रायआ आगोलाव थांनाय बारावनो 45,000 भट मोनखादों आरो UPPLनि केन्डिडेट पनिना 35,000 भट मोनदों मिलायबाबो 80,000 जायो थ' दानि दौआवथ' आरो बिजनियाव भटआबो बांबावदों बे हिसाबै 1 लाख भट मोनहैगोन जोङो 1 लाख भट मोनहैनांगौबा जोङो बे मोनथाम जि समस्तिनि बाथ्रा 2.5 लाख 1 लाख 3.5 लाख भटआ बाहायनो फैयो बिजनेसिमावनो आरो बियो जोंहा जयन्त बसुमतारीया थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव हारसिंनो 96,000 भट मोनदों दा सिडली समस्तिखौ एसे एनै सोलाय सोल' जाबाय थेवब्लाबो दाबो बे 1 लाख भट मोनदों 4.5 लाख भटआथ' आरामसे फैबाय बाहायनो आरो क'क्राझार इस्टआव क'क्राझार लरेन्स इस्लारिया 86,000 मोनदोंमोन भटआ दानखे दुनखे एसे खमायबाय खिन्थु दाबो बे 80,000नि खमाव मोना खारन 1,40,000 ल'सो भटआ गासै थ' बियो 80 बा 90,000 मोनगोन होमब्लालाय बियो माने 4.5 लाखनि बारा जाहैबाय आरो दतमावथ' गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं
दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।